डक्टर लीलाधर ब्रह्मआ फरायसा समनिफ्रायनो सासे हारिमु सिबियारिमोन आरो लिरनाय हुदाखौ फरायसा समनिफ्रायनो खालामदों। लोगोसेयैनो बिथाङा मोसानाय, दामनाय देनाय, बर'नि दोरोङारि मोसामु बिनि सायाव बिजिरसंनाय नोजोरजों खामानि मावदोंमोन। बेफोर गासै बाथ्राखौ दिनै नुजानाय संदानगिरि बेवहाय फोरमायथिनाय दङ आरो इंराजियै लाइफ बाय'डाटा अफ डक्टर लीलाधर ब्रह्म बेयाव गोबाङैनो फोरमायथिनाय दं। फरायसा समनिफ्राय जेब्ला आयुर्वेदिक कलेजाव फरायो बिथाङा आंखौ नागिर बिजनीनि आंनि न'आव थांदोंमोन। आं जेब्ला हाइ स्कुलनि टिचार आरो बै समनिफ्राय जेब्लानो गोसो जायो अब्लानो बिथाङा फनजों रायलायो आरो आंनि बिजनी न'आव फैयो। बेनि अनगायैबो जों जेब्ला दुलाराय बाथौ गौथुम दाबाय, बे दुलाराय बाथौ गौथुम दानाय समाव बिथाङा सेन्ट्रेल मेम्बार, एग्जिकिउटिभ बडिनि सेन्ट्रेल मेम्बारमोन। आं अल बाथौ रिलिजियास इउनियननि चिफ अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन। बे हिसाबै बिथांजों सोमोन्दोआ खाथिनिफ्राय खाथिसिनाव थाबोबाय थादों। बेनि अनगायैबो जेब्ला बिथाङा डक्टर हिसाबै क'क्राझार जिल्लानि कमल सिंह हस्पिटालाव जइन जाहैयो, अब्ला बै समनि माखासे हाल सालनि थाखाय मख'नांगोन एबसु बिपिएससिनि सोमावसारनाय बहर बे समाव बड'लेण्ड दाबिनायनि सोमावसारनाय समाव बिथां जा न' थादों कमल सिंह बिनि हस्पिटालखौनो बुख्रेबनाय सावनाय जादों आरो बे अलखदाव गोग्लैनानै जोंहानि न'आव थानो लादोंमोन। बे हिसाबै 6 दानसो जोंनाव थानानै गावनि साख्रिखौ मावफुंबाय। क'क्राझार हस्पिटालावबो माबा माबि खामानि दं। बेनि उनाव तुलसि बिलाव ट्रेन्सफार जादोंमोन। बे तुलसि बिलाव थानाय समावबो जोंनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामदों बायदि जेंना जेंगोनानि गेजेरजों। आरोबाव आं जेब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जायो, बिथाङा बै समाव गुबुन गुबुन बिबानाव थानानैबो दुलाराय बाथौ गौथुमनि खामानि मावदोंमोन। आरो बे समावनो बिथाङा जा लिरदों, बिजाबानो जा लिरबिदाङानो जा, बेनि सोमोन्दै आंनो फोरमायहरोमोन फननि गेजेरजों। आरो नैबेखौ बेबायदि लिरबाय आं आदा, जादोंना जायाखै बिदिबो एखमबा सोंख्ल'हरनायमोन। बाथौनि सोमोन्दै गांसे बिजाब, बे बिजाबखौ गुवाहाटीयाव थानाय सासे पाब्लिसार अलक अधिकारी होननायनि खाथियाव जों सानैजों थांनानै साबिया हैनाय जादोंमोन। बिनि जा कभार पेज, बाथौनि मोनसे मुसुखा, बेखौ नुनानै सुखुवाखिसै। आंखौ लेंहरथारबाय जे आदा नों फै, बे अलक अधिकारीनि एनुवेल पाब्लिकेसननि बिगोमाया सावगारिखौ बोरैबा खालामबाय, बेखौ फाहामनांसिगोन। जों सानैजों थांथारनानै बेखौ फाहामहैबाय आरो बे बिजाबा ओंखारलांदों। लोगोसेयैनो जों बै जाय पाब्लिसार बेखौ बुंबाय जे बिथांनो दिन्थियालासेनो कभार पेजाव बेखौ होनाङामोन। जिनिसा लिरगिरिनि पसन्द अपसन्दनि खोथा बा बेखौ सुखुनाय सुखुयैनि खोथा जायो। लोगो लोगो बे कभार पेजखौ सोलायनानै गोदानै आखिफिननानै बे बिजाबखौ फोसावनाय जादों। थारमाने आं बेखौ रायखांनाया बेनो, बिथाङा गाव सुखुयि खामानिखौ खुनुदिन आजावा बा गाव पसन्द खालामि खामानिखौ खोथाखौबो आजावा, बे रोखोमनि मानसिमोन। स्पष्टबादि, जाय माने रोखायै बाथ्रा बुङो आरो फ्रि एन्ड फ्रेंक बाथ्राफोरखौ बुंनानै गावनि गोसो गोरबोनि बाथ्राखौ बुंथियो। बेनि थाखायनो
डाक्टर लीलाधर ब्रह्मखौ आं फरायसा समनिफ्राय लोगो मोननानै बुंनो थाङोब्ला थैजासिम लोगो मोननायाव आं बेखौनो बुजिनानै लादों मानसिया खामानि मावनो गोसो आरो सोलोंनो गोसो फोरोंनो गोसो गावबो रोंनो गोसो बेबायदि खामानि मावोमोन। नागालेण्ड बायदियाव अरुणाचल बायदियाव आं जेला थाङो बेयाव खोनाहैयो जे डाक्टर लीलाधर ब्रह्मआ थांनाय मासाव फैदोंमोन बा जोंहाय सोनाब बेंगलाव डाक्टर लीलाधर ब्रह्मआ खनसे फैनानै थांबाय। अब्ला आं बिथांजों जगाजग खालामबा बुंबाय ओइ थांनानै फैबायलै आदा आरो नोंथांमोनहा जेब्ला समय मोनो अब्ला थांबावनांगौ नागालेण्डआव अरुणाचलाव सोनाब बेंगलाव नेपालाव बे रोखोम होननानै आंखौ थुलुंगा हरोमोन आरो गोसोखांनानै होयोमोन। बे हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि जेरैबायदि खामानि मावनो गोसो दंमोन बिथाङा बियो बुंनो थाङोब्ला अबथिरा थैनानै थांनायाव आद्रा जालांबाय लिरनायफ्राबो आद्रा जालांबाय। गोबां बुंनांगौ मावनांगौ खामानि दङ होननानै बुंबाय थायोमोन आंनि सिगाङाव। बिनि गेजेरजोंनो हरखाबै बे बेरामाव गोग्लैनानै बेरामा बारानिफ्राय बारा जेब्ला जायो बेयाव आङो थांनानै खबर लाहैब्ला बुंबाय खुलुमबाय आदा गोबाव थांनानै थानायखौनो नुवाखिसै माथो आं बे रोखोमबो दुखु खालामनानै बुंदों। जोंथ' फंबायनि न'खरफ्रा बुंखांबायानो जे डाक्टरनि रिपर्ट मथे बासायनो हानाया गोब्राबथारसै आरो गावनि गोसो गाव माब्ला जोंखौ नागारनानै थांसिगोन बे बाथ्रायाव फैदों आरो। बे हिसाबै डाक्टर लीलाधर ब्रह्मनि जा साननाय जा थांखि बिथांखि बा सिमां बेफोरखौ दानि थांनानै थानाय बाथौ सिबियारियानो जा थुनलाइ सिबियारियानो जा एबा धोरोम सिबियारियानो जा जोङो जुगामि लाखिनो थाखाय नाजानांगौ। आरो दिनै फंबायफ्रा बे बाथ्राखौनो फोरमायथिबाय न'खरनि मानसिया जे बिथांनि मुंनि हाबो हगारनानै दोननाय जाबाय। बेयाव जों सानलाय हलाय दुलाराय बाथौ गौथुमा आवगायनांगोन। बिथाङा जा सानदोंमोन मिजिं थिदोंमोन बेखौनो मोनसे मोगथां महर होनो थाखाय जेरै बेयाव हयथ' लाइब्रेरि काम मिउजियाम बेफोरबायदिबो दोनजायो जों। बिथांनि जेराव मुसुखा दं बेथ' जुगामियानो जाबाय आरो बे मुसुखाखौ जा दिनै बानायनानै बेखेवबाय प्रटेक्टेड एरिया खालामनानै दोननाया गाहाम। बेवहाय जाहाथे बेबायदिनो मोसौ मोसानि होंगो दोंगो जाया बोरमा सैमाफोरनि होंगो दोंगो जाया बा उपद्रब खालामा बेनि थाखायबो न'खरनि बिगोमा बा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो जेनेबा तामुलपुर बियाब गौथुम तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमा नोजोर होनाया गाहाम जागोन। नोजोर होनानै बेखौ रैखाथि होनाया गाहाम जागोन आं बेखौ मिजिंथियो। दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव डाक्टर लीलाधर ब्रह्मनि जा गोसोखांथि बिथांनि जा सिमां मोगथां महर मोनगोन होननानै बेखौ मिजिंथियो। आफा बोराइ बाथौआ बेवहाय जोंखौ हेफाजाब मदद हरगोन राहा लामा दिन्थिहरगोन होननानै आं मिजिंथियो। आरो सुंद'यै बिथांनि सोमोन्दै आरोबाव बुंथिनायखौ आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।